बिनानाव रसमा आं गोसोखौ जोबोद दुखु मोनदों आरो फोथायनो बहुतानो गोब्राब मोनदों नङा होमबा जोंनि कमेडि खालामग्रा एबा सासे मोजां इउटुबार जानानै नों दिनैहाय मा खालामनो सानखो गावनि लाइफखौ दिनै गावनि फेमिलिखौ लानानै नों दिनै बहा दङ नों दिनै बहा दङ सिस्टार जोबोद दुखु मोनदों आरोना गोबाङानो फोथायनो गोब्राब मोनदों हौवा गारनानै खारदों एबा सोरजोंबा दोनखारलांदों बे खोथाखौ दिनै जोङो मिथिनो मोनदों गोसोआव जोबोद दुखु मोनदों बिनानाव रसमा नोंनि हौवाया आंनाव फन खालामनायलाय आं बे भिडिअसखौ बानायनाय जादों स' नोङो जेरावखि थाया मानो अन्नानै प्लिज रिप्लाइ खालाम ससियेल मिडियायाव फै बुं बहा दं खोन्था दिनै हौवाया नोंनिया गोदाव सोराव बहा थांखो सोर लांखारखो एबा सोरजों खारखो नंगौना नङा गोबां गिनाय फैदों न'खराव फेमिलियाव बेबायदि गोदाव सोराव खालामनानै थांनाया गोरोन्थि जादों होननानै जोङो बयबो मिथिखायो नोंबो मिथिखायो अलरेडि ना दिनैबो माबा सोरनिबा हिन्जाव खारदों गाबोनबो सोरनिबा हौवा खारदों सोरजोंबा दोनखारलांदों बेबायदि जाबोगासिनो नोंबो सासे मोजां भिडिअ क्रिएटर ना जों बयबो मिथिगौ सासे मोजां भिडिअ क्रिएटर सासे मोजां भिडिअस लाबोग्रा इउटुबार जानानै नों दिनैहाय बेबायदि आखल खालामनाया समाजाव गुबुंले स' आं बेखौ बे भिडिअसखौ सुंद'यै रिकुवेस्ट खालामो अन्नानै नोङो फैफिन सिस्टार नोङो बे हौवाजों सानबेसे रायजो जानो नोंनि बे हौवा जेन'बा हौवा लानानै खारनाय बे हौवाजों नों सानबेसे गोजोन रायजो जानो नोंहा फेमिलि दंखायो अन्थाव बाथाव 9 इयार्सनि ना 9 बोसोरनि हिन्जावसा फिसा दंखायो नों बेखौ लानानै ना दिनै गारनानै खारबाय हा जोबोद दुखुनांथाव आरोना आं बे भिडिअसखौ बेनिखायनो लाबोदों जे नोङो फैफिन नों जेरावखि थाया मानो खोनानो मोननाय बायदिब्ला बेंगलराव फैदों होननाय खोनादों जेरावखि थाया मानो नोङो आंखौ लोगो हमनो नाजा बेंगलराव दङब्ला जिमान हायो आं मदद होगोन लागि आंनि न'आव फैनानै थाफै ना टिकेट जासान्दि एबा कनफार्म जासान्दि न'आव थांफिननो नोङो आंजों कन्टेक्ट खालाम आंनाव मेल खालामहरबानो जाबाय आरो लोगोसे जायफोर कम्पानिफोराव नुदों सिस्टारखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालाम नैबे नाम्बारावहाय बेयो गावनि हौवानि नाम्बार खोन्थाहर आरोना स' दुखु मोनदोंलै सिस्टार बहुद दुखु मोनदों बुंनो खुगायाव राव गैया जेबो राव गैया माथ्र' नोङो फैफिननांगौ नोङो सासे बयजोंबो सिनायजानाय ना जोंनि बर'फोरजों गोबाङानो सिनायो एबा सिनायाबो जानो हागौ बिनि गेजेरावहाय फैफिन सिस्टार प्लिज नोङो फैफिन आरोना नै आं दा मा खालामनो डिउटियावनो थांगासिनो जेबो राहा गैया आंबो डिउटि मावनानै जाग्रा मानसि मालायनि आन्दाराव नङा होमबा स' जों मावनानै जायाबालाय बहाथो मोननो हुफ मेंबाय आं मेंनायनि गेजेरजों रायलायदों नै लामायाव दङ थाबायबोगासिनो स' सिस्टार आं बहुद रिकुवेस्ट खालामो आरोना नोंखौ प्लिज फैफिन नोङो बेबायदि दसेनि लुगैनाय दान्दिसेनि गोजोनखौ नागिरनानै गावनि केरियार ना गावनि बेकग्राउन्ड गावनि फेमिलि गासैबो थेर बेथेर जालांनायखौ दाहासथाय नोङो फैफिनब्लानो गासैबो सल्भ सिस्टार फैफिन दे गावनि न'खरखौ मालाबाबो नोङो बेबायदि गालांनो नाङा नों सासे जोबोद टेलेन्टेड बहुद टेलेन्ट दङ नोंनियाव आरो नों सासे मोजां साननो हानाय नोंनियाव गियान दं नङा होमबा नलेज दं नों बेखौ लानानै दिनै बयजोंबो गाज्रि बुंजानो नाङा गोबाङानो जोङो मिथिगौ नोङो जेब्ला साक्सेस जागोन अब्ला बयबो मेगन सागोन नोङो जेब्ला फेल जागोन नोंखौ मिनिगोन दायो नोङो फेल जादों नोङो मिनिजादों बयजोंबो नोङो बुंजादों ना बेबायदि जायो नोङो जेब्ला फेल जागोन नोङो बयजोंबो मिनिजागोन रायखुमा जागोन रायलाय जागोन खिन्थु नों जेब्ला साक्सेस जागोन अब्ला मानसिफोरा मेगन सागोन थिग बेबायदिनो मानसिफोरनि साननाय हनाय बेफोरो थाखायो अब्लाबो
नोङो गावनि केरियारखौ नों मोजां खालामलां नोङो फैफिन आं बेखौल' लुगैयो आरोना बे भिडिअसआव आङो जास्ट फैफिननायखौ आङो रिकुवेस्ट खालामो बिनानाव भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ स' माच